दिपेन बर'नि साखाथि फाखाथि थानाया सोर? खाखि ड्रेस गाननानै आखायाव हाथियार लानाया सोर? जोंथ' आसुफोरनि दैदेनगिरिफोरनि साखाथि फाखाथिजों बेबायदि लोगोआव पुलिस लाफानाय खाखि ड्रेस गाननाय जों मालाबाबो नुवाखै आरो खोनाबोआखै। अब्ला दिपेन बर'आ एमएलए ना एमसिएलए ना मिनिस्टार? दुलाराय बर' फरायसा आफादा गिबि खेबनि थाखाय आंनि बिमा राव आंनि सोलोंथाइ एमएलए ना एमसिएलए? दिपेन बर'नि साखाथियाव थानाय खाखि ड्रेस गाननाया सोर? सोर? भिडिअनि फुटेजाव नायनानै आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा नुबाय। बिथाङा प्रमद बर'नि पुलिसखौ लानानै बेरायखो ना हेमन्त बिश्व शर्मानि पुलिसखौ लानानै बेरायखो? बिथाङा दिनैनि समाव सासे बर' फरायसा आफादनि सासे दैदेनगिरिया जुदि बेबायदि पुलिस लानानै बेरायोबा जाथिनि मा खामानि मावनो? जाथिनि मा खामानि मावनो? 40 बोसोराव जों हाबबाय। आसुनि लिडारफ्रा खाखि ड्रेस गानग्रा बेबायदि जों लानानै बेरायनाय नुवाखै। आसुनि लिडारफ्रा खना खनला बिथांमोना बेरायो। बिथांमोना लायोसो ना लायासो? जुदि लानानै बेरायोबा बे आंनि गोरोन्थि। नाथाय जों गुबुन गुबुन माखासे अबेबा मेलफ्राव अबेबा गारि गुराफ्राव आसुनि लिडारफोरनि गारि गुरायाव जों नुवा। बिथांमोना मानो थाखाय आसाम पुलिसखौ लानानै बेराया? नाथाय जोंनि बर' हारिनि बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफ्रा मानो खाखि ड्रेस गाननायखौ लोगोआव लाफादों? जाहोना मा? जाहोना मा? भिडिअनि फुटेजाव नायनानै आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा बुजिखाबाय। हयथ' आंनि बुजिनाया गोरोन्थिबो जानो हागौ। गेदेरमा रायजो राजा आंनि चेनेलनि नायगिरि बयबो बर' हारिनि गेजेराव एसे बिजिरनानै नायदो। मानो थाखाय दिपेन बर'आ खाखि ड्रेस गानग्राखौ एमएलए महर एमसिएलए महर बेबायदि गावनि गारियाव लाफानानै बेरायनाया बेसेबां जुक्ति? बेसेबां जुक्ति? बर' मिडियामनि संख्यानि स्कुलानो थैलाङोब्ला बर' रावा मा जागोन, बर' हारिया मा जागोन? थिगानो दिपेन बर' सार, नोंनि बुंनाय खोथाफ्रा गासिबो सैथो। नाथाय माखासे गारबोनाय समफ्राव जोंनि खोनानो मोननाय मथे रोंगोरा साराबोथ' आबसुनि सासे बिबानगिरिमोन। रोंगोरा सारनि गथ' गथाया अबे बर' गुदि फरायसालियाव फरायनानै सोलोंथाइखौ लालांखो? खोरोमदाव सारनि गथ' गथाया अबे बर' मिडियामाव फरायनानै थांखो? प्रमद बर'नि गथ' गथाया अबाव फरायखो? दिपेन बर'आ खावलायदों बयबो। नाथाय जायफोर बर'नि बिबानगिरिफ्रानो जुदि गावनि गथ' गथायखौ बर' मिडियामाव सोआलासिनो प्रमद बर'आ गावनि गथ' गथायखौ अबे बर' मिडियामाव सोनानै गुन गोनां सोलोंथाइखौ अबाव हरखो? रोंगोरा सारा गावनि गथ' गथायखौ अबे स्कुलाव फोरोंनानै दैथायहरखो? खोरोमदाव सारा अबे स्कुलाव फोरोंनानै बर' मिडियामाव सोलोंथाइखौ हरखो? जोंथ' खोनानो मोनाखै। अब्ला दिनैनि समाव सोरबा सायथ'आसो गोरोन्थि ना बर' समाजनि थाखाय बर' माहारिया गोरोन्थि ना फोरोंगिरिफोरनि गोरोन्थि? दिनैनि बे समाव सोरखौबा बुंनानै फोजोबनो हानाय नङा। समाजनि गेजेराव जेरैबायदि दिपेन बर' सारा ससियेल मिडियानि खाथियाव गावनि गोसो गोरबोजों खावलायदों, मोजां। बेबायदि हाबाफारि लानाया मोजां। नाथाय दैदेनगिरिफ्रानो जुदि सोलोंथाइखौ लानांगौ होननानै बुंदों, नाथाय जोंनि दैदेनगिरिफ्रानो जुदि गुन गोनां बर' रावखौ गुदि फरायसालिफ्रा सोलोंथाइ होनानै दैथायहरो, बेबायदिखौ नेवसिनानै दैदेनगिरिफोरनि गथ' गथाया जुदि दैदेनगिरिफ्रानो बर' मिडियामनि एलपि स्कुलखौ जुदि सिनायाब्ला, दैदेनगिरिफोरखौनो सनमान होनो रोङाब्ला, बर' रावखौ फोथांनानै लाखिनांगौ, बर' मिडियाम स्कुलखौ फोथांना लाखिनांगौ, बे बोरै जागोन दिपेन बर' सार? যে বিটিআর কাউন্সিল সরকারে ইউপিপিএল আর বিজেপির এই যে কাউন্সিল সরকার, সেই সরকারে তেখেতক বদলীকরণ কৰিব লাগে। बरिया बरिया बरिया। आंनि खाथियाव दै गुसु गैया। दै गुसु थानायमोनबा आं लोंगौमोन। दिपेन बर' सारा बेबायदि बाथ्रा बुंनाया एसे लेट जाबाय, सिगांनो बुंनांगौमोन। अब्लाबो बिटिआर सरकारखौ आसाम सरकारखौ वार्निं होदों, थिगानो। खाखि ड्रेस गाननायखौ सोर होखो? प्रमद बर'नि नाजानायाव जाखो ना हेमन्तनि नाजानायाव जाखो? नाथाय नोंथाङा
जिबायदि बाथ्राखौ बुंदों इउपिपिएल सरकारखौ सोलायनो गोनां जाबाय बिजेपि सरकारखौ सोलायनो गोनां जाबाय बेथ' जोंनि बर' समाजनि गेजेराव ओरैबायदि गनायथाव हाजार बार नोंखौ आं खाथियाव मोनोमोनबा खुलुमगौमोन बेबायदि बाथ्राखौ नोङो एसे लेट जाबाय सिगांनो नों बुंनांगौमोन अब्लाबो दिनैनि समाव बुंदों थिगानो जादों आरो उननि समफ्राव बुंबावनो हागोन ना हाला सार उननि समाव बुंबावनो हागोन ना हाला सार बे खोथाया ओरैबायदि गनायथाव जोंनि बर' समाजनि गेजेराव नोंखौ ओरैबायदि बयबो जाम्बा जाम्बि गथ' गथाय नोंखौ ओरैबायदि गोसोआव दोरफो दोरफो नोंनि सायाव गोजोननाय जासिहरदों बयबो नोंनि खाथियाव मिडियानि गेजेरजों जुदि बुंहरनो हायाब्लाबो बयनिबो गोसोआव गोजोननाय मोनदों बेबायदि बाथ्राखौ उननि समफ्राव सारा बेबायदिखौ नाजालांबाय था नाथाय फुख्रिनि नाखौ सारोबा मालाबा समाव फुख्रिनि नाया बेसेबां गिदिर बेसेबां फुख्रिनि नाया थायो बेखौ मालाबा समाव सिनायो मालाबा समाव बिनि थाखायनो उननि समफ्राव बेबायदि हाबाफारिखौ लायोबा बयबो सम सम बेबायदि जुदि बर' समाजखौ फोसाबनो नाजानाय खामानिफोरखौ बिबानखौ लानानै बेबायदि खामानिखौ बर' हारिनि गेजेराव बेबायदि जुदि सरकारनि सायाव मालाबा समाव जुदि खुद्रियोबा बयनिबो गोसोआव गोजोननाय मोनो बर' जाति रक्षार स्वार्थत बर' भाषा रक्षार स्वार्थत जुदि प्राण आहुति দিব লগা হয় যদি জীবন দিব লগা হয় মই প্ৰথমে দিম আৰু সকলো 10,000 এই এফসু কৰ্মীয়ে প্ৰাণ আহুতি দিবলৈ আমি প্ৰস্তুত আছো কাৰণ नाटक ना थियाटार दिनैनि समाव दिपेन बर'नि बुंनाय खोथाखौ आं बुजिस'नो हायासै दिपेन बर' सारा गावनो गिबिसिन बर' हारिनि थाखाय गावनि आगोमा जिउखौ बावसोमगोन होननानै बुंदों नाथाय बिथाङा बेबायदि जुदि गोसो गुदुंब्ला मानो थाखाय गावनि साखाथि फाखाथि खाखि ड्रेस गाननायखौ मानो लाफाखो जाय मानसिया गावनि आगोमा जिउखौ हारिनि थाखाय थैनो गियो बेबायदि मानसियासो गावनि साखाथि फाखाथि खाखि ड्रेस गाननाय खाखि ड्रेसनि आखायाव सिलाय गोनां बेबायदि मानसिखौ लाफायो दिनैनि समाव बे मिडियाफोरनि बा ससियेल मिडियानि खाथियाव बे बाथ्रा बुंदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय गाव गिबिसिन गावनि आगोमा जिउखौ गिबिसिन मुंख्लं जागोन बेसेबां गनायथाव बर' हारिया मोनफ्रोमबो आफादनि दैदेनगिरिफ्रा मोनफ्रोमबो आफादफ्रा बर' हारिनि जायफोर आबसुखौनो होन साहित्य सभाखौनो होन गुबुन गुबुन आफादखौनो होन बर' हारिया मालाबाबो थैनाय आरो सरकारनि सायाव बाथ्रा बुंनायखौ मालाबाबो गिया नाथाय जों नोंथांखौ साइज बाइसखौ नायनानै नोंथाङा एसे गियो जानांगौ नोंथाङा सोरखौबा गियो नोंथाङा माखासे जातिनि खामानि मावनो ओंखारनायाव एसेबां गिखौबा जानाय नङा एसेबां गिखौबा जानाय नङा नोंथाङा माखासे गिनाय दं बिनि थाखायसो नोंथाङा खाखि ड्रेस गानग्राखौ लोगोसे नोंथांनि खाखि ड्रेस गानग्रानि आखायाव हाथियार दं अब्ला नोंथाङा सोरखौ गियो नोंथाङा दे जातिनि थाखाय गावनो सिगांसिन जागोन होनना बुंदों अब्ला नोंथांनि जाय साखाथि फाखाथि थानाय खाखि ड्रेस गाननाय नोंथांखौ बे एसेबाबो प्रटेक्ट खालायगोन एसेबाबो नोंथांखौ बियो नोंथांखौ जि गावनि आगोमा जिउखौ सुइसाइड जानो ओंखारोब्ला हयथ' सोरबाफोर आक्रमण जानो ओंखारोबा नोंथांनि बे खाखि ड्रेस गाननायासो सिगांसिन गुबुनखौ गावगोन नोंथांखौ आक्रमण खालायनो फैयोब्ला बे खाखि ड्रेस गाननाय आरो बे नोंथांनि बे खाखि ड्रेस गाननाय बे हाथियारजों नोंथाङा गुबुनखौ गावग्रोगोन नोंथाङा मा खोथा बुंखो बे गनायथाव नङा दा नोंथाङा जि ससियेल मिडियायाव बुंदों बे सैथो हारिनि थाखाय बर' रावनि थाखाय नोंथाङा सिगांसिन जागोन होनना बुंदों बे थिगानो दा नोंथांनि माखासे एमएलए स्टाइल एमसिएलए स्टाइल मिनिस्टार स्टाइल नोंथाङा पुलिस लानानै बेरायनाया बियो बेसेबां गनायथाव नोंथांनि बे साखाथि फाखाथि थानाय खाखि ड्रेस गाननाय पुलिसा प्रमद बर'नि ना हेमन्तनि बेहायनो बेसेबां रहस्य दं सार बेसेबां रहस्य दं थिगानो नोंथाङा हारिनि थाखाय गिबिसिन आवगायलांगोन होनना बुंदों नोंथाङा गिबिसिन आवगायलांनायनि सिगां सोरबाफोर नोंथांखौ जुदि आक्रमण खालायनो फैयोबा नोंथांनि खाखि ड्रेस गाननायासो गुबुनखौ आक्रमण खालायगोन सार